Mereka bongit. Sosok ini jauh hanya angkara kupanya langsung. Angkara desa makan. Sini di Pramono Tanah Kepai kaya. Sini saya pemimpin bidang Sawawasir. पंचायत नि 42 फैमिली बरो बीजेपी या करे तिनी तिप्रामथा फाइका एवं 142 भोटर बरो बे फाइजाक अलाम सकमानि पान्दाव जों तिनी और उपस्थित दङ जोंनि बरमगोनां एम कमल कलय एवं जोंनि TWF नि स्टेट लीडर मनिहार देवबर्मा एवं और BJP नो खरकसा मेम्बर दंगनिबो बिनि मेम्बर नो याकारिबो तिप्रामथाव हाबजाक गोबांमा और 142 वोटार्स तिनि फाइका फाइ निश्चयम कल्याणपुर विधानसभा केन्द्र तिप्रामथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखाको हिमुइ दङ होननि जों वानसबिमान हामबाय BJP देगेनो आं सिनि मेडियारावनो अनेक हामबाय मारो पक्षना जरा माबाय आं बिगत जों सिबिएम सरकार थाइथामफ्रावबो जों चिन्तिफ्रासानि कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रासा बांसिनानो कुनु लामा उद्योग मायनि बागै BJP डाबल इंजिन सरकार फैन करे जों अबदा चिनि परिवर्तन न चिन्तिफ्रासा बुंबार रंनि बागै इनको अबो चिन परिवर्तन नुक देनि बागै आं तिनि म तिप्रामथा बुबागारानि नेतृत्वे बुबागारानि जे नायकल माबाय आं ओ जागा मतिप्रामथा बानाक मारो BJP नि नंबो ako bo poto tong आं BJP नि मेम्बर शान्तिनगर GP खय आर ब्लक नि बिसिं खबजात दंनाय ning bung ka आं जगत किशोर देव